Jai jai homework खालामाखै सिदा गसं गोबां बुरजा सासे सोंगोन आं खोन्था नों मानो homework लिरना लाबोखै सार लिरनो बावबोदों जानाय लोंनायखौबा बावा homeworkखौ माबोरै बावखो सार उखैबाय नालाय जाबाय गांबाय नालाय जौ नङा दै लोंबाय नों ओंखारबाय नालाय टयलेटाव थांबाय homework खालामनायनि सिगां मा जायो जेबो जाया homework लिरनायावलाय मानिथो प्रेसार बेनिखायनो बावदों बुजिबायना सार आं मानि थाखाय बावबोदों एथा बेखौ नों मानो बावखो homework लिरना फैयाब्ला आंनि आखाइजों बुजागोन हा आखाइ हर सार आं खालामनानै लाबोगोन आं जेबो खोनासङा आखाइ हर दे आरोबाव खनसेबाव जोबोद मोजां मोनदों आरोबाव दे खनसेबाव एथा आरो खनसेबाव दे नांला सार आरे आंखौ रागा दाफोजों सागोन सार सागोन आइदै लाबोगोन ना homeworkखौ सार एबार खालामना लाबोगोन हा हामदों साला लिरना लाबोनो बुजादों बुखावाव सार बुखावखा एबार नोंनि फाला नों गला मा homeworkखौ मानो खालामनानै लाबोआखै सार न'आव गोनां आलासि फैदोंमोन नोंखौ आलासिया आथिं आखाइ हमख्रबनानै लाखिदोंमोन नामा खालामनो टाइम मोनलायलायै मा खालामनानै थाया मानोथो खालामाखै आरे सार बै आखाइ हर नङा सार मा नङा बोरै आखाइ हर आरे सार सागोन बेखायनोथ' बुनो गिरदों बोरै आखाइ हर आइदै खालामनानै लाबोगोन ना औ सार खालामनानै लाबोगोन आरो एबार नोंनि बारि बुं homeworkखौ मानो खालामना लाबाखै सार आखाइ मा आखाइ आखाइखौ हरबाय बुदो मा नों सिगांनिफ्रायनो बुजानो थाखाय थियारि जाना दं नामा दे बिदिब्ला सार मोनसे प्रब्लेम जादों सासे अजाया आंनि आखाइखौ नायना बुंदों आंनि आखाइखौ जाय बुगोन बिनि बिसिया फैगौ पुर्निमायाव खारलांगोन दा सार नों आंखौ बुयोब्ला नोंनि हिन्जावाबो खारनो हागौ बेनिखायनो सार आं सानदों नोंनि हिन्जावा खारब्ला नों मा जागोन नों थार बाथ्राखौ बुंदों ना नंथारगौ सार नोंनि गोसोम गबाय आरो उनफोराव खालामाबा नों गनाय नङा नुबाय माथा बाहायना रायलाय नोंसोरथ' ओरैनो बुजालाबायसो थायो जाम्बाफोर बायदि मा बुंदोंलै आंखौ जाम्बा खालामदों नों आखाइ हर मा थगायगोन जा सार नों मिथिगौ नामा आंनि बिफाया सोर जायखियानो जाया मानो नोंथ' दिनै गला सार खनसे साननानै नाय नों जेबो साननांगौ गैया बोरै आखाइ हर खालायदों बोरै आखाइ हर आखाइखौ दा बोखारबाय था आखाइखौ बोखारनो मोना आरो आखाइखौ खनसे बोखारबावबाय नोङो खावसला बाबा मा जाखो आफा बाबा आंखौ बे मास्टारा जा बुदों आलै मास्टार नों इसिबां दुगा आरे कंकालसार बे नोंनि फिसाज्ला आं मिथियाखैमोन आंनि फिसाला मालै सार आं बुंखादोंमोन ना